कितना दिन हो गया ब्रो बहुत दिन। कितना दिन हुआ है कब से? उसको पूछो, आपका फ्रेंड को बोलो पूछो। बोलो। नहीं उसके बाद रुको रुको रुको, तुम इधर रहो ना। ओके ओके ओके, ठीक है तुम मैं इधर उधर ही रहो। हूँ। हाँ बोलो उसको। कहाँ से हो आप? गुवाहाटी से। गुवाहाटी से है। हाँ, हम भी गुवाहाटी से है। ओके। उसके बाद जो रिलेशन हुआ है ना यही है। मैं आपसे जानना चाहता हूँ कि बाय फिन बे मोनाबिलि समाव गासिखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। स' आंनि बे गोदान मोनसे भिडिअखौ आसा खालामबाय नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। स' जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो। स' जुदि आंनि बुंनाय देखायनाया गोरोन्थि जायोबा आसा खालामबाय नोंथांमोना आंनि गोरोन्थिखौ सोदांना लानो थाखाय अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना। आसा खालामनाय थाबाय नोंथांमोननिसिम। स' बिदिबा आङो भिडिअखौ जागायनोसै, बिदिबा नायलांदो। भिडिअखौ देखायनायनि सिगां आं फंनैसो बुंनो सानदों आरोना, माने खोथा। स' नोंथांमोना फारि फारियै खोनासं आरो मा कमेन्ट हरनो सानो हरबानो जाबाय। स' बेंगालुरुआव जोंनि बर' आइजो देहा फालांगिरि खालामग्राखौ स्पट हमनो हादों आरोना। स' रुम सिङाव। स' नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ दाख्लैफोर नुखाबाय जानांगौ, नाथाय आं भिडिअखौ लाबोआखैमोन, दिनै लाबोबाय। बे भिडिअ लाबोनायाव गोरोन्थि जायोबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै। थारैनो बर' समाजा मा लामाजों बर'नि आफादफोरा जेसेबां होबथादों आरोना, माने दा एक्स एनडिपि आदामोना हमथागासिनो, लोगोसेनो जोंनि एक्स एनडिपि जों हमथानायजों लोगोसे जोंनि गासैबो बर' समाजानो नांथाबगासिनो। लोगोसे फैला आदायाबो दा गोदान आफाद दानायनि बाथ्रा बुंदों आरोना। आं दाख्लै माने भिडिअआव होना होदोंमोन, नोंथांमोना नुगोन आरोना जुदि नायदोंब्ला। स' जोबोद नाजादों आरोना माने होबथानो, नाथाय जोंनि बर' आइजोफोरा बांसिनसो जानायखौ नुनो मोन्दों। खालि मबाइल नायबानो हिन्जाव खारनाय, गथ' सानै गोनांखा खारनाय, मानि थाखाय बिदि जागासिनो, माने बिसोरा लाजिनाय गैया आरोना। स' गासिबो नङा, जाय बिथांमोना माने बिदि गाज्रि लामाजों दावबायलांगासिनो, हौवा गथ' गारनानै थांगासिनो, बेखौ बुंदो आरोना। स' सरि आरोना, बुंनाया गोरोन्थि जादों। स' आं बेखौनो बुंनो सानो आरोना, सानसे साननैनि थाखायनो दुलाराय बर' माने सासे सानैनि थाखायनो जोंनि दुलाराय बर' आइजो लोगोसे हारिया बरनाम जालांगासिनो। माने जायफोर खारदों, गाज्रि खामानि मावदों, माने बर' बिदि दावरावल' जागासिनो आरोना। बिनि थाखाय आरोना थाखाय आं बुंनो सानो जोंनि बर' आइजोफोरा मोनसे गोख्रों थिरांथा दानानै लानांगोन। बेखौ माने आं सानदों आरोना, माने गोख्रों थिरांथा दानानै लायाब्ला बांद्राय जागोन। माने खदायबो नाजागासिनो, एक्स एनडिपि आदामोनाबो हमनानै हरगासिनो। स' नाथाय जोंनियाव आरोना बांसिन जागासिनो। हमनायखौबो नुदों, हमना लाबोनायखौबो नुदों, हमनानै हौवानो हरफिननायखौबो नुदों, नाथाय एसेबो खमायाखै। स' बिनि थाखाय जोंनि आइजो माहारियाबो ओंखारनांसिगोन, होमबासो एसे खम जागोन बायसा मोनबाय आरोना। स' बे आंनि बुंनायखौ नोंथांमोना मा कमेन्ट हरनो सानो? जेनेबा आइजोफोरा ओंखारनांगौआ गोनांथि साननो थाङोब्ला, माने आइजोनि गोनांथिखौ आं सानो। स' बेखिनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै। स' आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय, बारा फोलावला। जुदि गोरोन्थि जायोबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन। स' सोरथो दंफैयो? आंनि गोसोनायसो दंफैयो। सोर गोसोनाय बेलाय माला फैजाखो? माब्लानिफ्राय गोसोनाय? कब से ब्रो? नंगौ बेवथा र' बेवथा र' नों बेवथा अरे सिङाव फैलाय। कब से चल रहा था ब्रो? क्या हुआ? नहीं हुआ नहीं है, कुछ नहीं है, जस्ट बात करने के लिए आया है हम लोग। कितना दिन हुआ? कब से? नहीं ब्रो, मेरा फ्रेंड है, बेस्ट फ्रेंड है। बेस्ट फ्रेंड है। मतलब रिलेशनशिप में नहीं है? हाँ, रिलेशनशिप में है। कितना दिन हो गया? ऐसा हम लोग को हो रहा है। कितना दिन हो गया ब्रो बहुत दिन। कितना दिन हुआ है कब से? उसको पूछो, आपका फ्रेंड को बोलो पूछो। बोलो। नहीं उसके बाद रुको रुको रुको, तुम इधर रहो ना। ओके ओके ओके, ठीक है मैं उधर ही हूँ। हाँ बोलो उसको। कहाँ से हो आप? गुवाहाटी से। गुवाहाटी से है। हाँ, हम भी गुवाहाटी से है। ओके। उसके बाद जो रिलेशन हुआ है ना यही है। मैं आपसे जानना चाहता हूँ कितना दिन हो गया? आपका फ्रेंड से पूछो भैया। फ्रेंड से नहीं है ये, मेरा घर का आदमी है, ठीक है? ओके। घर के आदमी है, मैं इसलिए आया हूँ।
ठीक है घर का आदमी है मैसेज आया है कितना दिन हो गया इधर नहीं बैंगलोर में कितने साल हो गए मेरा बेंगलुरु में 2 इयर्स हो गए 2 इयर्स हो गया किधर गया वो हाँ तुझे ठंबा और उसमें कौन है इसमें कौन है बोला उसको पे उसमें और कौन है बोला उसको उठाओ उसके बाद क्या बोलते हैं अब रोज तो एक्चुअली देखना चाहता है मैं नहीं आता है कब से आ रहा था तुम यहाँ पे रुको मैं पूछ रहा हूँ मतलब रिलेशन है रिलेशन के बारे में मेरे को अच्छी तरह से मालूम होना ओके चाहिए ओके ठीक है रिलेशन कैसे हो रहा है कैसे नहीं हो रहा है फ्यूचर क्या करना चाहता है टाइम पास है नहीं। टाइम पास तो मेरे सामने बिल्कुल नहीं होगा नहीं टाइम पास हो ही नहीं नहीं हो ही नहीं सकता है हाँ। इनका बैकग्राउंड मालूम है घर में क्या क्या है क्या क्या नहीं है क्या क्या है इनका बैकग्राउंड मालूम है तेरे को पूछो मालूम नहीं है ना मालूम है जो थोड़ा देर पहले बात नहीं। किया था मैं बात किया था तो मेरे को आपका वॉइस थोड़ा सा सुनने को मिला है ठीक है इसलिए मैं इनका सब कुछ मालूम होना है ओके फ्यूचर कैसे होना है ये सब कुछ मेरे को अच्छी तरह से मालूम होना है ओके ठीक है टाइम पास मेरे सामने बिल्कुल नहीं होगा इसके अंदर कौन है बोला ठीक है सुष्मी टाइम पास तो मेरा सामने बिल्कुल नहीं होगा भाई अच्छे से बात करो ठीक है टाइम पास मेरा सामने बिल्कुल कभी नहीं हो ही नहीं सकता है ठीक है टाइम पास तो बिल्कुल मेरे सामने हो ही नहीं सकता है राइट लाइट डाल ठीक है। ना ये तो बाहर है हाँ? ये बेंगलोर है चल सकता है मैं जा रहा हूँ मानिए ये हो सकता है ठीक ये है कब से चल रहा था उसको देखने के लिए आया था मैं ठीक है सॉरी यार ऐसा चीज तो बिल्कुल नहीं कब से होगा। चल रहा था राइट तुम्हारा साथ कब से चल रहा था एवन ये मेरा साथ रीजन था Okay. जस्ट 1 हफ्ता पहले तुमने आया है यहाँ पे बीच में Okay. तुमने घुसा था ठीक है उसका बैकग्राउंड में क्या क्या है तुम कुछ मालूम है बताओ थोड़ा कुछ नहीं बैकग्राउंड में मेरे को कुछ मालूम नहीं है ब्रो उसका एक बच्चा भी है मालूम है तुमको नहीं ऐसा वो शादीशुदा है हाँ मालूम है बोल रहे हैं मोनसे खोथा नङालै समझ गए जे जेबो नङा जास्ट मोनसे खोथा आं बुंदों जाहादा बेबायदि खालामनो सोलिया होगा ना बाथ्राखौ खोनासंग्रोलाय लाइट हो उन नोङो बेजों गोसोथोलायो होननानै मोनथियोना मोनथिया बेजों गोसोथोलायो होननानै मोनथियोमोन दा नोंनि खाथियाव मानो बियो बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन गोजोन्थों